Dapat. Kan was views thang na like. Oh, no why? Oh, ऐसा एक तो था हाँ रेड कलर. अच्छा है ना? Nugandang गोदोनि जुगनि nugandang खायनो Lwgwpwr simple got microphone. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै आरो गोसोआव फिन हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं होननानै। जोङो दिनै आं मोनसे ब्लग लानाय जाबाय। दिनै जों टाउनाव थांनो नागिरदों आंनि लोगोजों आंजों ओमफ्राय लोगोनि वेडिंसफोरा खाथिसै नालाय ओंखायनो जोङो एसे गाननाय जोमनायनि लाहार फाहार खालामनो थाखाय टाउनावहाय थांसैलाय एसे नागिरनो थाखाय हिनजावफोर नालाय एसे गाननो जोमनो मोजां मोनो ओंखायनो नायनो नागिरबाय जोङो। ओमफ्राय लोगोफोरनि हाबायाबो खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो नालाय ओंखायनो जोङो थांनानै नायनोसै आरो ना मा खालामनाय जायो। ब्लाउसबो नायनो सानदों दख'नाबो नायनो सानदों दा माखौ लानाय जायो नायनोसै नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगासिनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दङबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिदिब्ला आं ब्लग लादों मा खिहर बेखौलाय उनथिं आखाइ नुयो नामा नों Halo? Dah ada. Masih. Aku bayar. थांसै ब्लग लानो नालाय रोंला रा बुंनोनो थ'दमाथ' जालाजोबो एखमबा दा जोङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय मा नुबोयो ब्लाउसबो माबानो सानदोंमोन ब्लाउस माबानाय जागोन ना जाया नायनोसै ओमफ्राय दख'नाबो नायनोसै दख'नानि शीट मोजां दङब्ला बानायहोनोसै एन्ड कुर्तिबो सानदोंमोन आमब्रेला टाइपनि नायनोसै बेखौबो जुदि शीटआ मिलायजोबोबा लानोसै ओमफ्राय दा लोगोफोरनि हाबायाबो खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो नालाय हिनजावफोर नालाय एसे एनै गाननो देलायनो लुगैयो बेखायनो दा नायनोसै नायबोनोसै दंना गैया कालेक्शन खालामना दोननो मोजां मोनो दा जोङो थांगासिनो दङ पिकनिक जाहैदों खोमा गेरबिलफ्राव जा बास ओंखायनो थांगासिनो दं अच्छा है ना चल नहीं रही है दौड़ रही है हाँ चल नहीं रही दौड़ रही Angry kami. Anggo Facebookनिसो लानोसै. फेसबुकनि खमायफिनो बेनो सारिमोन एक जानानै दं मीटर में कितना है मीटर में ये ब्लैक वाला शिफॉन का हाँ शिफॉन हाँ ये कितना मीटर लेगी ये ना ब्लैक खड़ा कैसा कपड़ा है देख लेगा क्या को तिम्रो लुगाको फोटो लियो लुगाको बेखौ लानोसै आङो 4-5-50 मिटार आमब्रेला खालामनो थाखाय आराम मोजाङैनो नै जा बुरजा शीट दङ माखौ लानो मेगनानो फेजोबो आन्दायजोबो बुरजाफ्रा माने बुरजा दङ नालाय मा फसायजोबो नालाय मेगनानो फेजोबो माखौ लानो जायो आरो थेवब्लाबो थाङै थुङै बासिनानै आङो ब्लेक गाननो लुगैदों नालाय गोसोम शीट लाबाय आरो आङो आमब्रेला बानायनो थाखाय ओमफ्राय लेस लागायना लागाया सानदोंमोन आरो आङो सोंगासिनोमोन आं लोगोनावहाय लेस लागायबाबो गोदोनि फुराना स्टाइलसो नुगोन नामाबो सानलायलांदोंमोन आरो ओमफ्राय लागायना लागाया जागासिनोमोन आङो ओमफ्राय लायासै आरो आङो बेखौनो प्लेन बानायहोनो सानबाय ओमफ्राय आं न'आव फैफिननानै लुगैफिनबाय बानायनो जारलासो नै आं बेखौनो लादों गोसोम शीट लेस लानो नागिरदोंमोन लेस होना होआथाय होनोबो सानदों होआबो सानदों ओमफ्राय होबाबो गाज्रि नुगोनदां गोदोनि जुगनि नुगोनदां ओंखायनो Lwgwpwr सिम्पोल लानोसै खोमा गासिबो आमब्रेलाखौबो सिम्पोल खालामनो नागिरबाय ओमफ्राय सुनियावहायबो होनो सानदोंमोन ओमफ्राय होबा गोदोनि नुगोन नालाय ओंखायनो होथ'ला नायनो बेखौबो लालाय आं मोनसेखौ हानबावनो बैलाय मोनसे दंबावो मेरा कंप्लीट सेट दुकान कितना पड़ेगा वो हाथ में इसका ओमफ्राय सैबा लाइक दं नालाय येलो कलर है अंकल येलो हा
ये वाला एक ये देखो ना मुझे नहीं नहीं ये वाला पिंक का भी इसमें हाँ ये और ऐसा एक तो था हाँ रेड कलर का वाला ऐसा सेम ऐसा सेम रेड कलर का था एक तो माँ बताऊँ भाई सिर्फ कलर ये ब्लू है ना उसका पिंक था अंदर में है शायद अंकल दा माखासे कास्टमार अर्डार होदों बिसोरनि थाखाय आङो शीट लाबाय बिसोर बेखौ फसायदोंमोन नालाय बे आं मोनसे दंबावो दा बेखौ गासिखौबो लानानै थांजोबसै ओमफ्राय अर्डारखौ लानोसै फैनोसै आरो दा दा बेखौ लानोसै नैबे येल्ल' मोनसे लानोसै ओमफ्राय नैबे मोनसे ब्लेक लानोसै नैबे जागोन ना जालाथाय बेखौ लाबायनो बेखौबो लानांगौ बेखौ लानांगौ बे बिबिखानि बे बिबिनि बे सासे मानसि गगा मोननानै आवासा सोलायजोब्बाय नै ओमफ्राय दा नै नांगौ बुस्थुखौ लाबाय आङो ओमफ्राय दा ओरैनो शीटआ मोजां फैदोंमोन नालाय लकेलावनो लागासिनो दं आङो शीटखौ ओरैनोथ' सिगाङाव आं बेलेगावसो लायोमोन नालाय ओमफ्राय दा जोंनि लकेलावनो मोजां मोननायखाय लकेलनिफ्रायनो लायो आरो आङो दा होमबाबो एखे माने डिजाइनफ्रा सफैजोबाबा बेलेगाव लायनांगौ जायो नालाय ओमफ्राय दा नै आङो लाखांबाय ओमफ्राय पिंक ब्लेक मा बिजामोन कास्टमारफ्रा बेखौ गासिबो अर्डारखौ नायनानै आङो लाजोब्बाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि अर्डार खालामनोब्ला थाबैनो अर्डार खालामनो हागोन आंनि फ्रेश कालेक्सनाव थांनानै एबा बाय'आवहाय नाम्बार होखानाय दङ नाम्बारावहायबो नोंथांमोना DM खालामनो हागोन दे ओमफ्राय दाथ' विन्टार नालाय दा विन्टारावहाय बांसिन मानसिफ्रा स्वेटार गाननानैसो थायो नालाय बारा कुर्ताफोर गाननो नागिरा ओमफ्राय गोजां गायाबो नालाय आरो दा जुदि मोजां फेब्रिक फैयोबा गुदुंनो आं लाबोगोन ओमफ्राय दा फेब्रिकनि गेजेराव मोजां प्रिन्टबो जानांगोन नालाय होमबासो लायो मानसिफ्रा ओंखायनो नायजोबनांगौ जायो जुदि नोंथांमोना आपडेट नांगौबा कानेक्ट थानो हागोन दे आंजों नै दा फैयै आसाम वेल खाथियावहाय जुखाम सावनाय नुदोंमोन आरोना जुखाम सावनायखौथ' गोथाव मोनखायोना बयबो आंबो गोथाव मोनो नोंथांमोना सोर गोथाव मोनो खिथाहरदे आंथ' गोथाव मोनो ओमफ्राय बिदि माबा बिदि साइडआवहाय बिदि जुखाम सावनायबो फाना नालाय एखमबा सम गोबावजों एखमबा मोनो आरोना ओमफ्राय दिनै नुसनदोंमोन फिसाय लागायदोंमोन दखान मोनसे ओमफ्राय बैहायबो दंमोन जिङावहाय बेखौ दाख्लि जालांखादोंमोन नालाय आङो गोथाव मोननानै फैफिनबाय आरो आङो जुखामाबो गोरा नङालाय मोजां गुरै आरो बारा मोदोम गैया आं बिदिखौनो गोथाव मोनो आरो गोरलैखौ बारा गोराखौ ओरै खखाब साजोबो अरबाथाय जारलासो ओमफ्राय दा जोङो मोननै खालामहोबाय बेखौनो जालांसै आरोना फास्टफुडबो जानो लुगैयो नाथाय हमथाना थानांसिगौ जाला देहाया फुंनायनिफ्राय फुंबाय आरो फुंबाथ' एकदम गावबागावनो खस्थ' मोनो ओंखायनो एकदम माने गोसोखौ हमथानानैबाबो थायो आरो आङो ओमफ्राय ओरैबादि जानो लुगैयो जादावग्रा नालाय आगोलनिफ्रायनो जानो लुगैयो थानो हाया जायाबानो आरो फास्टफुडखौथ' सोर जायाना जायो बयबो एसेथ' जानो लुगैयो बेलासिबा माबा मोनसे सोनो लुगैखायोना बयबो दा बिदिनो आंबो जानो लुगैयो ओमफ्राय जाला होननानै गोसो हमथानानै थायो आरो आं माने एकदमबारे फास्टफुडजोंसो फुंनाय आं एकदम ओंखामबो इमान जाया आङो फास्टफुडखौ अयथासार जायो आं बुंनानै लाखायो आरो आङो ओमफ्राय दा फास्टफुडखौ एसे एभयड खालामथ'दों आङो गावनि देहानि थाखायबो मोजां जायो नालाय ओंखायनो दा बिदि एसे एनै मोननायफोरजोंनो खाथेनानै थायो आरोना ओमफ्राय साहाफोर ओरैनो लोंनानै थायो आरो नङाबाथ' फास्टफुड जाबाथ' जाबाय थानो लुगैयो नालाय दा जोङो सावनानै नै आराम हरबाय बिसोरो जों जानोसैल' आरोना जुखामाबो मोजां गोथावखा आरो नोंथांमोना सोरबाफोर नैबे लामाजों थाङोबा जानाय नाय खेबसेबाबो मोजांथार बिजला नागिरदों मोजांथार नायाथ' मोजां नुजोबलै मोजां ड्रेसफोरजों नुनानै मोजांथार ये कितना है अंकल 900 आयौ बे 900 बा होमबा सानदों नों बेगनि दामखौनो सोंजाला बेगा साइजआ मोनसे फिसा बेगावनो 1000 बुंलाबायो थैखागोनसोहाय सयथिबो साबानायावसो बिहरोमोन आं बेगफोरखौ मोजां मोनोमोन नालाय ओमफ्राय साबानायखौ नेनो हाया आङो नेनानै बुरिलायगोन
ओरैबायदि सप्तासेनि बारखायो एकदम गोबाव लायो खोन्थाहरलाय नोंथांमोनाबो बिदि नामा आंना जा गोबाव लायो ना बयनाबो बिदिनोखाथाय आं सोंनाय जाया जायखिजाया आंना गोबाव लाथारोहाय ओमफ्राय नै बेगखौबो नायदोंमोन आं हाबायाव लानो लोगोफोरनियावहाय ओमफ्राय नै दामा एकदम बुखोजोबो लानो हाया ओमफ्राय जोङो फैयै नै जोंनि नाराबारियावनो गामियावनो मोनसे थियेटार लाबोदोंमोन दा बेहाय नै सनजनानि बिमादैमोनखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय दा सिङावहायबो थाबसै ओरैनो फिसा जादों आरो मेला न'आव सफैबाय ओमफ्राय माखासे नांगौ देलायग्रा बुस्थुफोरबो लाबोबाय क्रिम सिमबो गैलामोन नालाय दङमोन थेवब्लाबो लाबोखाबाय आं एसे एडभान्स लाबोना दोनजोबखायो नालाय फाउन्डेसनबो गैलामोन कन्सिलारबो गैलामोन लाबोजोबनानै दोनबाय आङो ओमफ्राय डडेनकिनि क्रिम नांगौमोन आंनो ओमफ्राय सिरामबो नांगौमोन आं फुनोमोन ओमफ्राय आङो एसे 6 माससो गेप थाथ'दों आरोना फुनथ'वाखैमोन आङो ओमफ्राय दा बाहायफिनसै आरोना नै लाबोबाय आङो सियानि लाबोबाय आं गोथां ओमफ्राय फेस वाश लाबोबाय मोनसे फेस वाशआ जोंना बिमाया बेलेग बाहायखायो मोनसे हिमालयानि दङ ओमफ्राय मोनसे नों गोदान लाबोबावदोंमोन ना फेस वाश ना मानिथाय बियो औ लेबुनि लाबोदों आरोना मामोन जायखिया हिमालयानिमोन ना औ मोनै दंखायो ओमफ्राय आंनि बेखौ हदाय इउज खालामग्रा डडेनकिखौ लाबोबाय आरोना बेखौ आं फुखायोमोन बिनि क्रिम बिनि सिराम गासिबो बेखौ बाहायखायोमोन आं रेगुलार इउज खालामोन ओमफ्राय आङो थाथ'नानै बेलेग क्रिम माने चेन्ज खालामदों आरो गेजेरावहाय ओमफ्राय बेलेगखौ फुनदों आरो आङो ओमफ्राय नैबे गासिबो बिमाया मोनबोजोबनाय आरो जोंना गामियावहाय नाराबारियावहाय माबा जादों मा होनोमोनलाय थियेटार जादों थियेटार ना थियेटारजों लोगोसे मेलाबो लाबोदों ओरैनो गामिनि गोजायैनो हैदों आरो गामिनि मानसिफोरनो हैदों ओमफ्राय बिमाया हा सोरां मन्जु थियेटारनो ओमफ्राय गोदोसो जा थियेटार लाबोयोमोन एबारहायबो नै लाबोबाय दा बारा एसे खमसै ना मामि गोदो जा थियेटार नायोमोन दा एसे खमसै आरो थेवब्लाबो गामि लाबोयो खोमा बेखौ गासिबो जोंनि मा मोनजोबनाय आरो ओमफ्राय बेखौ गासिबो जोंनि मा मोनबोजोबनाय आरो मेलायावहाय मोनसे खोथा आरोना जोंनि माया मेलायाव थांबाथाय माबा मोनसे बुस्थु मोनबोखायो मोनसेल' बुंजाया बिराद बुस्थु एकदम बटिक आखाइ बुंजासे थिखोनो हायै लाबोखागोन बियो जाय नुयो गामिनिबाबो मिथिखागोन आरोना एकदम दिनैबो 15टा ना 16टा बथल लाबोदों बियो एकदमबारे मोनबोखायो आरो बे मेला होनबा बिनिखासै आरो बे थाङालासिनो थाया आरो थांखायो फुरथि लाहैयो बे माबा मोनसे जों बादा होबा रागासो जोंबावो बियो माने गावबागाव फुरथि थायो नालाय बयहाबो बेलेग फुरथि थायो आरो सोरबा जानाय सोरबा थांनाय बेरायनाय गासिबो बेलेग बयहाबो बेलेग ना लाइफआवहाय एन्ड दिनैनि भिडिअखौ बायनो फोजोबसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनसिगोन स' बाय